आसाम बिधान सभाया जानो थाखाय बे समाव बारा सम गैला दा बेबायदियैनो बिटिसि आवबो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बिसायख'थि फोसावनाय बायदियैनो बिपिएफ हान्जायाबो गोख्रोङै बिटिसि आव मोन 15 बियाबाव गोख्रोङै बिथांमोना केम्पेइन सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो आङो बिटिसिनि सासे गोख्रों इएम मानगोनां देरहासार बर' सार बिथांजों जोङो सावरायनो नागिरदों फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोना नैबे समाव माबायदि प्रिपारेसन सोलिदों गिबियाव? बे समाव जोङो बिपिएफ दोलो हिसाबै मोनफ्रोमबो समस्थियाव बा बिटिसिनि 15टा जिथु समस्ति दङ बे समस्तिफोराव 15 समस्तियाव 15खौबो देरहा होनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं आरो दासिम जोंनि मोनफ्रोमबो गामि आरो मोनफ्रोमबो साफ्रोमबो रायजो राजाजों जोङो कन्टेक्ट खालामनो थाखाय गामि गामि हाबगासिनो दं आरो ओनसोल ओनसोल हाबै हाबै जों बयजोंबो रायज्लायगासिनो दं आरो जों रायज्लायनानै नुदों जे रायजोफ्रा ओरैबायदि माने रेसपन्स जे जेरैखि जायाबाबो एबाराव माने नांगोल सावगारियावनो भट होनायनि थाखाय बयबो थाग थियारि जाबाय। थांनाय बाराव जितु बिटिसि बिसायख'थिया जादोंमोन नोंथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबैनो 99% नोंथांमोना देरहाजोबदों मोनसेल' बियाबाव इउपिपिएल हान्जाया देरहादोंमोन। नैबे समाव इउपिपिएलनि थासारिया माबायदि जागोन बा इउपिपिएलआ क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनगोन ना मोना बायदि? थ' क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनबा समस्ति दं बिधान सभा समस्ति मोनबायावबो बिपिएफआनो देरहाजोबगोन। इउपिपिएल हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा बिटिसिनि 15टा समस्तियावनो इउपिपिएलआ मोनसेबो मोना। दा जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो थांनाय बिटिसि इलेक्सनावबो रायजो राजानि जि रोखोमै मदद मोनदों बिनिख्रुइ डाबल नैबे समाव जोङो बिपिएफनो भट होनो थाखाय साखाफारा दा दिनै रायजो राजाफ्रा साखाफारा जानानै दङ। नोंथांमोना जिहेतु दायो 15 बिटिसिनि 15 बियाबावबो बिसायख'थि गेलेदों बा इपिपिएफ हिसाबै 11टा बिजेपि हिसाबै मोनब्रै दा बे बेलायाव नोंथांमोना फैबाय थानाय जुदि बिसायख'थियाव 15नि गेजेरावबो 15खौ जुदि देरहालाङोब्ला आसामाव गभर्नमेन्ट दानायाव जिहेतु नोंथांमोनखौ प्रयजन जाखागोन दा बे बेलायाव नोंथांमोना खैथा माने मिनिस्टार डिमान्ड खालामगोन होनना सानो? साबसे मिनिस्टार बिगोन बा साबसे मिनिस्टार मोनगोन बे बाथ्राया दानो माने माबायाव फैया बेखौ जेला सरखार दागोन बे समाव रायलायनानै जोङो गोबां बिबाननि जाहाथे मन्थ्रि मोननो हायो बेनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सावरायनानै नायगोन आरो सावरायनानै बेखौ थिग थाक खालामनानै मन्थ्रिखौथ' जों मोनखागोन आरो आगोलाव जेरै मोनदोंमोन बिनिख्रुइ जोङो सासेबाबो बारा मोननायाथ' खाथां जागोन जों बेखौ आसा खालामो आरोखि। बावखुंग्रिनि बियाबनि जितु दायो नोंथांमोननि हान्जानि बिजाथि बेखौ पृथ्वी नारायण मेसदेबा बुंबाय थादों जे बियो बिटिसिनि सिंनि नङा आरो बियो माने बिपिएफनि केन्डिडेट नङा बिजेपिनि केन्डिडेटसो होननानै बिनि सायाव मा बुंनो? थ' बिपिएफनि केन्डिडेट नङा नङा सावगारिखौ नायबानोथ' नुबायना जे जोंनि बावखुंग्रिनि जिथुनाखि बिजाथि जोङो बेखौ नांगोलनिनो माने जोंनि बिपिएफनिफ्रायनो केन्डिडेटसार होनाय जादों आरो 11 जन जोङो बिपिएफआनो डाइरेक्ट केन्डिडेट जों होदों। दा बेवहाय बिटिसिनि नंगौ नङा बा बाहेरानि बे बाथ्राया बेवहाय खोथाया बारा सोलिया मानो होननानै बुङोब्ला देग्लाय आसामावनो गासैबो डेलिमिटेसन जादों। डेलिमिटेसन जानायनि सिगां हयथ' बिनि एसेम्बलि समस्तिया जोंना माबायावमोन बङाइगावआवमोन आरो जोंनि दिनै फानिराम ब्रह्म बा चन्दन ब्रह्म बिथांमोननि गामियाबो जोंना बङाइगावआवमोन दिनै बिथांमोननि गामियाबो दिनै माबायाव हाबबाय जोंनि सिडनि चिरां एलएसियाव हाबबाय। दा अब्ला जों बेखौ सिडनि चिरांनि मानसि नङा बाहेरानिसो होनना बुंब्लाथ' भुल जागोन। गथिखे डिलिमिटेसननि सिगां हयथ' बियो माने जोंनि बावखुंग्रि होननायाबोथ' गैयामोन बावखुंग्रियानो गोदान दा बावखुंग्रिनि नङामोन बा जोंनि सिडलिनि नङामोन बा उमुगनि नङामोन बाहेरा एलएसिनिमोन। थ' बाहेरा एलएसिब्लाबो बिटिसिनि सिङाव थानाय गामि जेब्ला बिटिसिनि गामि लिस्टआव थानाय गामि जेब्ला
जुरिसडिक्सनाव थानाय गामि जेब्ला बे जोंनि बिटिसिनि मानसि दा बेवहाय जोंहा साननांगौ जेबो गैया आरो एसेम्बलि इलेक्सन बे एसेम्बलि इलेक्सनाव जोङो जेरोखोम रायजो राजानि मदद मोनदों आरो रायजो राजा बावखुंग्रि समस्तिनि मानसिफ्रा माने केन्डिडेटखौ लानानै दिनै खोथा सिन्था खालामाखै माने प्रार्थी बा बिजाथिनि मोखां नायनानै भट होनो नागिराखै बिपिएफ हिसाबै नांगोल सावगारि आरो हाग्रामा महिलारिनि जिथुनाखि आखाइ आरो गोहो बेखौ गोहोखौ आरो बांसिननो थाखाय हाग्रामा महिलारिनो भट होनो थाखाय नांगोल सावगारिनो भट होनो थाखाय दिनै बावखुंग्रि समस्तिनि मानसियाबो थागथियारि बेवहाय खुनु सन्देह खालामनांगौ गैया फारसेथिं क'क्राझार समस्ति सार क'क्राझार समस्तिया दायो खोब नायनो मोजां जादों फारसेथिं बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि असे बिसि सेउलि महिलारि आरो इउपिपिनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथांनि गेजेराव माबायदि थासारि बा सेउलि महिलारिया बेसेबां भटआव डिफारेन्सआव देरहागोन होननानै सारमोना सानो बहुद डिफारेन्सआव देरहागोन आकाश आरो फाताल जोंनिया आकाश माने गोजौसिन भट मोनगोन आरो बिथाङा एकदम गाहाय माने नगण्य भटल' मोनगोन दिनैनि दिनाव गासैबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा केडार्सफ्रा रायजो राजाफ्रा दिनै नांगोल सबियावनो भट होनो थाखाय जोंनि बिपिएफआव ज' जाफैबाय दा बे हिसाबै थांनाय बिटिसि इलेक्सनावबो गोबां भट माने 5000 माने भटआव आंजोंनो जेनखादों आरो जोंहा दतमायावबो 8000नि बारा भट एक्सेस दङ बावखुंग्रियावबो दं फकिरावबो जोंहा एक्सेस भट दं बनरगावआव जोंहा एक्सेस भट दं दा बे हिसाबै नायोब्ला जोंनि जिथुनाखि बिटिसिनि इलेक्सन बादिब्लाबो बै समनि परिबेसब्लाबो जोंना गोबां भटआ एक्सेस जानानै दंखायो आरो दिनैनि दिनाव जि परिबेस बे परिबेसाव नायोब्ला बिटिसिआव बिसिबां भटआव जेनदोंमोन बिनि डाबल भटआव जेनगोन आरोखि दा लरेन्स इस्लारिया माने गोबां माने भट नस्थ' जागोन आरोखि खावसे माने बिटिसि इलेक्सनाव मोननाय भटनि खावसेबो मोननाय नङा दा खावसेनि गाहायावसो फैबाय बेबादि अबस्थाया धन्यबाद नोंथांखौ साबायखर बावबाय बे समाव नोंथाङा गोबां बेस्थ'नि गेजेरजों जोंनो सम होनायनि थाखाय आसा खालामदों नोंथांमोननि हान्जाया 15नि गेजेराव 15खौबो देरहागोन होननानै थेंक इउ